हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो रेडि जागासिनो दङ दा एडमिट डाउनलड खालामनो हायैफ्राबो एडमिट मोनबाय जोबोर मोजां आपडेट नोंथांमोना टेनसन गैया आरो लासै लासै मोनबाय थागोन जायफ्रानोखि दासिमबो एडमिट मोनाखै स' मानो मोनाखै बिनि सायावबो माखासे जाहोन दङ आं नोंथांमोनजों डिटेल्सखौ लाबोदों बेखायनो जोङो क्लास 3 एबा जोङो ग्रेड 3 खौ नायग्रोगोन दा ग्रेड 4 आ होथ'वाखै एडमिटआ आरो अक्ट'बराव जागोन ग्रेड 4 आ नोंथांमोना गोबां टाइम दङ दासान्दि ग्रेड 3 होगासिनो दङ अके स' बेखायनो एडमिटआ माखासे टेक्निकेल इसुनि थाखाय नोंथांमोना नैबे ग्रेड 3 आव दासिमबो खायसे मोननो हायाखै स' ओरैबायदि बाथ्रा बे एग्जामा हायार सेकेन्डारि फार्स्ट लेभेलनि एग्जाम जेराव ग्रेड 3 पस्टआ फैदोंमोन ना केटेगरि वाइसआवहाय स' बेयाव खायसे डिग्री पासआबो एप्लाइ खालामदों आरो इलिजिबल जागोन बे पस्टआव बेनो जाबाय ग्रेड 3 आव नाथाय मोनसे बाथ्रा जायफ्रा दासिमबो एडमिट मोनाखै नोंथांमोना डिग्री पास नाथाय नैबे ग्रेड 3 नि एचएस लेभेलनि केटेगरियाव एप्लाइ खालामाखै बिनि थाखायनो नोंथांमोनावबो इनभेलिड जागासिनो दङ नोंथांमोना बुजिनांगोन अके स' बेखायनो नोंथांमोना मोननै पस्टआव एप्लाइ खालामदोंबासो एडमिटखौ मोनगासिनो दङ बेनो जाबाय डिग्री लेभेल आरो एचएस लेभेलाव आरो टेक्निकेल इसुनि थाखायबो खायसे एडमिट मोनाखै आरो जायफ्रा मोनाखैमोन बिथांमोना एडमिट दायो मोनगासिनो दङ आरो नोंथांमोना जास्ट मोननैसोल' खामानि मावनांगोन दा जोङो अफिसियेल साइडआव फैबाय स' बेयाव नोंथांमोना हायार सेकेन्डारि पासनि एग्जामा 15 सेप्टेम्बराव जागोन बेनो जाबाय ग्रेड 3 अके दा बे आनजादाव ओरैबायदि दङ जायफ्रानोखि ग्रेड 4 आव होदों एचएस पास नोंथांमोनाबो नैबे ग्रेड 3 आव होदों अके स' बेखायनो नोंथांमोना कनफिउज जागासिनो दङ दा मोननैबो पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामदोंबासो माने एडमिटखौ दायो मोनगोन आरो अके दा बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेड 3 नि एग्जाम दा जोङो लिंकआव थांसै स' लिंकआव थांनाय लोगो लोगो जोंहा मा एडमिट डाउनलड खालामनांगोन नालाय दा बे एडमिटआ 15 सेप्टेम्बरनि सिगां नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन दा इनभेलिड जानायनि जाहोना नोंथांमोननि पासपर्टआ बै समाव एप्लाइ खालामनाय समावहाय नोंथांमोननि सिगाङाव एड्रेस दङ नङाबा उनाव दङ बेखौ मोजाङै चेक खालाम होमबासो नोंथांमोना एडमिट मोनगोन आरो बेखौ बावदोंब्ला फरगडाव लांबानो नोंथांमोना मोनो दा जोङो जायखिजाया लिंकआव मोनसे थुबाय आरो बेयाव थुनाय लोगो लोगो लगइन फर एडमिट कार्ड मोनदों बेयावबो नोंथांमोना एडमिट चेक खालामनो हागोन जुदि बेयाव थुनानै नोंथांमोना एडमिट मोनाबा स' नोंथांमोना जानो हागौ बे पस्टआव एप्लाइ खालामाखै अके स' बे पस्टआव एप्लाइ खालामाखै नोंथांमोना दा बेखौ नायथारनोबा जोङो मा खालामनो हागोन प्रफाइलखौ जोङो नायनो हागोन नोंनि प्रफाइला बेयाव लगइन जागोन आरो दा बाथ्राया बेनो नोंथांमोना लिंकआव थुदो जायखिजाया मोनसे थुबाय जोङो देन थुनाय लोगो लोगो पेजआ लडिं जाबाय आरो बेयाव नोंथांमोना जायफ्रा एचएस लेभेलनि ग्रेड 3 आव खालामदोंमोन नोंथांमोननि एप्लिकेसन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय बावदोंब्ला एबा गोमादोंबा नोंथांमोना फरगड लांनो हागोन आरो टेक्निकेल लाइन नोंथांमोना प्रब्लेम मोनदोंबा कल नाम्बार दङना आं सिनायगासिनो दङ बे कलाव नोंथांमोना कल खालामबाय थानांगौ स' कल खालामबाय था अब्लानो बिथांमोना नोंनि मेलावहाय एबा नोंनि मेसेज नाम्बाराव एबा फन नाम्बाराव नोंथांमोना एडमिटखौ दायो हरगासिनो दङ अके स' बेबादि गोबांथार माने मोनबाय दासान्दि नोंथांमोना मोनगासिनो दङ आरो खायसे मोनाखैबा कल खालामबाय नोंथांमोना एडमिटखौ 100% मोनगोन आरो अके स' मानोना बे प्रब्लेमा जोंनावल' नङा अल आसाम जादों गोबांथार माने मोनाखै स' मेसेजावबो मोनगोन नङाबा मेलावबो नोंथांमोना एडमिटखौ मोनगोन आरो बिथांमोना मा हरगोन अके स' बेखायनो एप्लिकेसन नाम्बारखौ होदो दङब्ला पासपर्टखौ होदो बेनिफ्राय लगइन खालामदो जुदि बावदोंब्ला जुदि इन केस अफ नोङो बावदोंब्ला बै समाव मा होदोंमोन बेखौ फरगडाव बेयाव क्लिक खालामना हो स' बे फरगडाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबादि पेज ओंखारबावोबा फरगडाव खनसे थुनाय लोगो लोगो मबाइल नाम्बार बै समावहाय एप्लाइ खालामनायाव रेजिस्टार होनाय मबाइल नाम्बारा बार्थिखौ होनानै साबमिट खालामनांगोन अके अब्लासो नोंथांमोना मोनगोन आरो स' बेखायनो एक्टिभ थानाय फन नाम्बारखौ जेब्लायबो लाखिनांगौ नोंनाव मेसेज हरगोन आरो मेसेजाव नोंथांमोना आइडिखौ मोनगोन देन आइडिखौ मोननाय लोगो लोगो लगइन खालामदो आरो बेनिफ्राय डाउनलड खालामनानै लादो दा इनभेलिड जानाया ओरैबायदि जादों माने खायसे नैबे एचएस लेभेलनि एबा हायार सेकेन्डारि लेभेलनि पस्टनि ग्रेड 3 आव एप्लाइ खालामालासिनो खायसे लगइन खालामगासिनो दङ बेयावनो इनभेलिडबो जादों अके स' बेखायनो नोंथांमोना गाव गावनि एप्लिकेसनखौ नाय बै समाव मा पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन बेखौ नायनानैसो एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनांगौ स' दानिया गोबांथार कमेन्ट्स बेनो जाबाय ग्रेड 4 आव एडमिटआ माब्ला मोनगोन दा एग्जामा अक्ट'बराव जागोन बेखायनो अक्ट'बराव 27 अक्ट'बराव जागोन नालाय आरो ग्रेड 3 नि डिग्रिया 29 सेप्टेम्बराव जागोन अब्ला नोंथांमोना एडमिटआ नेक्स्टआवसो मोनगोन दायो मोनथ'वा बे एग्जाम जोबनाय लोगो लोगो एबा एग्जामनि उनाव नोंथांमोना एडमिट मोनगोन आरो अके आरो जेब्ला मोनगोन चेनेलाव मोनगोन बेखायनो भिडिअ नायबाय था हानायसेबां शेयार खालाम आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला